ओमफ्राय माला रिसेपसना? रिसेपसना? गासिबो नेगासिनो खिन्थु सिन्था दाखालामनो सोलिबाय दं आरो बारे अमा 10ता ओंखायनो टाइम लादो आरो अमा 10ता आरो 10ताल' नङा आरो जागोन Hey guys, welcome back to my YouTube channel after 25 days maybe माने 20 दिन पार जाबाय दे जियानो जायाबानो लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो आं देखायो बुस्थु देखायनो दे माने जोंहा आबैखौथ' नोंथांमोननो आं देखायनाय जायाखैना खानसेबो माने जोंहा आबै दङ आंहा आबै आफानि बिमा जाय 90+ जाबाय आरोना जाय मेगन नुयियानो आं उन्दैनिफ्रायनो मेगन नुवा दै आं माने जायखिजाया मेगन नुवा दायो माने 8 years जाबाय जां आरोना थ' बेखौनो माने आं दायो नोंथांमोननो एसे देखायनि ओमफ्राय आसुगुराबो बिराद गोजौ आबैना आरोना थ' बिनिखाय एसे आसुगुर हाना हैनोसै आङो माने मा बुंगोन आरोना माने जोंनावनो थाया जोंहा माबायावनो थायो दादै लानाव आफानि फंबाय लानाव थ' एसे देखायनोसै आबैखौ जोंहानि आबैखौ थ' नायबाय थाबानो जाबाय नै आबैनि न'आ ओमफ्राय नैबे जाबाय दादै लानि न' नै आबै मा खालामदो ग्रें नै जोंहा आबैया नै आबै बुरि ना आबै आबै लिजा र' आं लाइट होनो र' आबै नै लोगोफोर नै जोंहा आबैया नै मेगन नुयियानो जाबाय आबै ने खैबो जागोन मेगन नुयिया आबै बहुत गोबाव जाबाय ने जायखिजाया 7 बोसोर जाबाय जांलै 7 बोसोरसो 7 बोसोर जागोन जायाखै नङालै मेगन नुयिया होनदो जाबाय जां ने जाबाय नामा जाबाय जांलै आं निखो नै लोगोफोर नै आखाइखौ नायदो खोलाय आबै आखाइ देखायलाय आखायानो गैथारला खेंख्रा खेंख्रि जाजोब्बाय नै दायो आसुगुर माय हानदो आबै दे आसुगुर माय हाना होनदो बोखांनो माने मेगना नै माबाया आबै नालाय गोसोम आरो नायनालाय माने माबा जाबाय ओइ नै गुफुरा माबाया गोसोमा गुफुर जाना होबाय माबाया बेखौ नुवा ने जाला खानाय बायदि जाबाय आरो जाला मा मांगोन दा फिसाजोआनो बुरिजोब्बाय ना आबैनि फिसाजो गोदोरा जोंहा आनैयाथ' 65 to 70 जाबाय एखम आरोना बियो बुरिजोब्बाय खिन्थु आबैया नै दाबो दंबावो नै नैबे जाबाय जोंहा दादै ना मा होनगोन आदै जोंनिया दादै होनना बुङो आरोना दालाय बहा दादैयालाय गरायसर जुथायानो जिबाय नोलै दादैया साइड स्टेनाव आरो ने थ' दायो सिनखांबाय ओमफ्राय दायो आं थांगासिनो खैराब आरोना मोनसे खामानियाव थ' देखायलांगासिनो थ' माने दिनैसो आं एसे गोसो जादों दै भिडिअ बनायनो माने माखौ देखायनाय जायो आरोना जेबोआनो गैया थांलाय फैलाय जालाय खिलाय बिदि जागासिनो माने लाइफआ आरो बहुत बिजि एकदम खानसे खामानि माने टाइम गैखाया आरोना फुंनिफ्रायनो स्टार्ट खामानिया ओरैबायदि डेन्जार खामानि आयु बेनो आरोना माथो बुंबावनोसै ना थ' देखायलांगासिनो लेट्स गो नै दिनैसो आब'खौ लोगो मोनबाय खैराबारियाव हाबानि फिसा र' हाबानि उनाव दिनैसो आब' गुमै लाकिथ' र' आदसा लिया जादों नैबे खैराबारिनि नाम्बार 1 रेस्टुरेन्ट आरो नाम्बार 1 आव मोजां ना बेनो आरो ओमफ्राय मोजां खबर सबर खबरा दं बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो दे आबै क्या खाएगा रे नाना ओइ नाना मा जागोन नोङो आयु आंखो आयु आंखो नेव फुदुंबा चावमिन मोनजागोन आंखो नेव फुदुंबा चावमिन मोनजागोन जल्दि फुदुंबा चावमिन मोनजागोन न'आव मोनजागोन फुदुङा मोनजाखाया आया बुरसा नैबे जा आमाइनि फिसाजो आइनि बिफंनि फिसाजो Khungur रेस्टुरेन्ट खैराबारि जानोसै नै ओमफ्राय माला रिसेपसना? गासिबो नेगासिनो खिन्थु सिन्था दाखालामनो सोलिबाय दं आरो बारे नेगासिनो खिन्थु एकदम
हेभि जागोन ना अमा दसथा जागोन आरोखि ओंखायनो माने टाइम लागोन आरो ना अमा दसथा आरो 10ताल' नङा आरो जागोन लागाव नेगासिनो नै आब'नि अमा दसथानि रिसिपसन लागाव स्टार्टिंआव नोंसोर ब्लग बानायफैनांगोन दा जागोन दे जागोन रेडि खबर होबानो जाबाय माथो ना ए सोलायदो दुस्थुमले